Ya लोगोफोरजोंना पिकनिक जादो खाथियावनो आंखौ लेंहरगासिनो इनो आं आरो दासो हिन्दी एग्जाम लिरनानै दासो मोनफैदो ओमफ्राय थांनि खाथियाव मोसानायखौ नायनो गोजानाव थांलायाखै पिकनिक जानो रावबो टाइम गैया इनि थाखाय खाथियावनो पिकनिक जाबाय इमान इन्टारेस्ट जादों मालाय आं आरो इथि एकदम एग्जाम लिरनानै आखाइ मेंजोबना फैबाय फुङावबो ओंखाम जायाखै दाबो जायाखै दासो मोनफैखादो हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय स' दिनै जोङो लास्ट डिसेम्बरनि खाना जानाय गामियावनो जायगायावनो दैमा दंग जिङाव खाना जादों आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय स' बिदिब्ला भिडिअखौ जागायबाय लोगोफोर Apa? Masa deh. Hindi po di kata menang na. Akan ako menang na. Dapat sanyo. Musa. Ning sudah lo. Maring na ay. Musa. Lai pa sali ba ni? Ning sudah. Maring na. Musa. Kunani magaso ang kataku kunaso Rara masakan minggu hang tele kusikang ba malai lang lama ko thani batra ko chane ba Musa ana minggu kusikang ba aji malai lang lama ko thani na ang minggu na ini Dika ani kap Dika ani Kusikang ang kap Kamani mauna yaw Soliya Nokorni mansiray na yabu Sakoy niya Kamani mauna yaw Soliya Nokorni mansiray na yabu Sakoy niya Preman musadu dogniफ्राय tamam bujakan lupa keren sampai tadi sana harus ya masih थांलायबाय बालाबासो फैलायसिगोन लोगोफोर yang monaयावसो मोनफैबाय नालाय भिडिअआ बारा स्रां क्लियार जानाय नंला मोलेले जासिगोन आरो आं मोनानानैसो मोनफैबाय नैया गाना जोबनानै सामने बोलो नीरस की रंग माया
Ini mana ada ya, kamu sekarang ya asosiasi para sembuh kebenaran kayak sampai kebenaran Gedang berseni rega dan sandeng menang बैसागो बोथोरनि दुंब्रुद बारजों गोसोआ आंहा मोसाहां मोसाहां जालायलांबाय गोसोआ आंहा मोसाहां मोसाहां बैसागो बोथोरनि दखना गांसे बायना होनो गोदान बोसोरनि रेगे रेगां गांसे होनो